बे समाव फोसावनो लादों राजखान्थिनि रादाब गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 5 नं सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोआ ट्रेक्टरजों रेली खालामदों। गोजोननि बारजों बिटिआराव गोबानानै लाबाय जिउै माहामै गोसोम जोमैखौ बोखारनानै सोराङाव लाबोबाय दिनै सोरगिदिं गासै गं 101 ट्रेक्टरजों रेली खालामदों 5 नं सराइबिल बियाबाव इउपिपिएल दोलोआ सानफा एफा राजु नार्जारिखौ 5 नं सराइबिल बियाबाव देरहासार खालामनो लोब लोब ओंखारबोदों रायजो राजाफोरा। सोलायनाया जौगानायनि इउपिपिएल नखर नखर सोलायनाया जौगानायनि ट्रेक्टर नखर नखर बेबादिनो दिनैबो रोजा रोजा रायजो राजाफोरनि बाहागो लानायाव सराइबिल बियाबनि सिङाव थानाय बरबादा गामिनिफ्राय गासै गं 101 ट्रेक्टरनि रेली खालामनायखौ नुनो मोन्दों। बे हाबाफारियाव आसामनि केबिनेट मन्त्रि उर्खावगोरा ब्रह्मआ बाहागो लानानै हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। लोगोसेनो बे हाबाफारियाव एमएलए जिरन बसुमतारी, एमसिएलए रेवरेवा नार्जिहारि आरो सराइबिल बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि राजु नार्जारिजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफोरा बाहागो लादों। बे रेलीनि गेजेरजों राजु नार्जारिया गावनि देरहासार जानाया दिनैनि समावनो रोखासै आरो प्रमद बर' बिथाङा फिन खेबसेबाव बिटिसिनि चिफ जानो थांगासिनो दं होननानै बिथाङा बुंथियो आरो इउपिपिएल दोलोनि फोसावनो गोनां नैथि खोलोबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ दिनै नङाब्ला गाबोननि गेजेराव फोसावनायनि इसारा होदों राजु नार्जारिया। 101टा ट्रेक्टरनि रेली दिनैहाय सराइबिल बिजाबाव बरबादानिफ्राय जागायनानै जोंनि सराइबिल बिजाबनि खना खनला जेरावबो थांनाय जागोन। दिनै 101टा ट्रेक्टर रेलीनि गेजेरजों फोसावनाय जाबाय जे 2025 मायथाइनिफ्राय 2030 मायथाइसिम प्रमद बर'नि फिन खनसे सरकार जानो थांफिनगासिनो दङ। एबारनि 2025 मायथाइनि बिसायख'थियावहाय बिपिएफआ जेरावबो गैया। बिपिएफआ गाज्रि रोखोमै जेननो थांगासिनो दङ। बिथांमोना सिंगल डिजिटआवनो थागोन आरो सराइबिलाव बिसोरो जोंनि इउपिपिएलनि खाथियावनो गैया। रायजो राजाफ्रा जेरैबायदि आशीर्बाद होगासिनो दङ, जेरैबायदि रेसपन्स आंनो होगासिनो दङ, प्रमद बर' सारनि जे थांनाय 5 बोसोरनि खामानि बिथाङा जे दिनै जोंनाव सान्थिखौ गायसनबाय, बिथाङा मोनफ्रोमबो हारि माहारिनो न्याय होबाय, जौगानायनि लामायाव दिनै गोख्रैयै दावखोलांबाय थाबाय। बेफोर गासैखौबो नायनानै दिनै ट्रेक्टर पार्टिखौ जेरावबो आशीर्बाद होदों रायजो राजाफ्रा, बोर सारस्रिदों। सराइबिल बिजाबावबो बिथांमोना बोर सारस्रिगासिनो दं। बिदिनो थांबाय थायोबा जों गोबां बिबांनि भट लानानै सराइबिल समस्तिखौ देरहानो थांगासिनो दं। सेकेन्ड फेजनिखौ जों फोसावगोन, थाबैनो फोसावगोन। जोंना गासिबो रेडि जोबखा, फोसावनोल' बाखि। गतिके जों सानसे साननैनि गेजेरावनो सेकेन्ड फेजनि लिस्टखौबो जों फोसावगोन। जोङो दिनैनि तारिखआव 22निफ्राय 26, 22टानिफ्राय 26टा समस्ति देरहानो हानाय मोनसे रिपर्ट, मोनसे सार्भे जोंनि गेजेराव दङ। गतिके जोङो एनि टाइम बिटुइन 22 to 22 to 26 सिट जों देरहागोन। हारसिङैनो जों सरकार दागोन एबार इउपिपिएलआ।